मानो गेदेर डियार नाब्ला थामहिनबा रन्जन दैमारि सारनि 64थि जोनोम सान फालिनायखौ लोब्बा लाखिनानै गासै बर' हारिनि गेजेराव जोङो गाहाम हामलायनाय जासिहरदों। लोगोसे बे 64थि रन्जन दैमारि सारनि बार्थडे सेलिब्रेशन जों इसोरनि गुदियाव बेखौनो आरज गाबदों इसोरा जाहाथे बिथांनो गोसोनि बोलो होयो, जेसेबां दुखु खस्थब्लाबो बिथाङा सैसोनानै जेन थानो हायो बेखौनो जोङो आरज गाबदों। लोगोसे आरो जों नुदों जों बर'नि गेजेराव गोबां बिरफोर जोङो नुबोदों। गासै बिर जोहोलावफोरा गाव थैनोसै समाव बर' जातिखौ सावहोलांनायखौ जों जारिमिनाव नुयो। नाथाय जों दिनैनि तारिखआव आरज गाबदों रन्जन दैमारिनो इसोरा ओरैबायदि बोर होथों, ओरैबायदि गियान होथों, गावनि थैनोसै समावबो जेन बर' जातिखौ सावहोलाङा बेखौ जों आरज गाबदों। लोगोसे जायफोरा जोबथेसालियाव दङ बिथांमोननि आथिं गुदियावबो जोङो गंलायनानै आरज गाबहरदों जेन नोंथांमोना बर' जातिखौ सावहोआ, बर' जातिखौ जेन नोंथांमोना बोर होगोन। नोंथांमोननि दुखु खस्थनि गेजेरजों जायफोरा जोबथेसालियाव दङ बिथांमोननि दुखु खस्थ जानायनि गेजेरजों जों दिनै बर' जातिया थांनानै दङ, जों मोजाङैनो दङ। रन्जन दैमारिया जोबथेसालियाव दुखु खस्थ जानायनि गेजेरजों दिनै बर' जातिया मोजाङैनो दङ, थांनानै दङ। बिनिखाय फैबाय थानाय समाव जों साफ्रोम बर' जातिया बिथांमोनखौ सिनाय रोंनांगोन। जायफोरा दिनै दुखु खस्थ लानानै जोबथेसालियाव बन्दी खालामना दोनजादों बिथांमोननि दुखु खस्थखौ जों सिनाय मोननांगोन। बिनिखाय साफ्रोम बड'लेण्ड हालामाव थानाय बर' रायजो राजाफोरखौ आं बेखौनो खावलायगोन जे सानफ्रोमबो बिथांमोननि थाखाय आरजआव थागोन। जायहा जि इसोरखौ गाबज्रिया मानो, जायहा जि धोरोमखौ फालिया मानो, साफ्रोमबो जेन जोबथेसालियाव थानाय बारग' एनडिएफबिफोरनि थाखाय जेन आरज गाबगोन जेन इसोरा बिथांमोननो मोजां देहा सास्थ्र बोलो होथों। दिनै मार्केटआव रन्जन दैमारिनि बाथ्राखौ जायानो साबसिन बुङो, पलिटिकेल मार्केटआव रन्जन दैमारिनि बाथ्राखौ जायानो साबसिन बुङो, बर' रायजो राजानि भटखौ मोनगोन होननानै बिथांमोना आवग्रिनो नागिरो। दिनै ओरैबायदि जादों रन्जन दैमारि सारनि मुङा पलिटिकेल राजनितिकनि फोथाराव मोनसे एडभार्टाइज बायदि जानानै दङ। बेनिखायनो जोङो खावलायगोन नंगुबै गोसोजों मावनो थाखाय, जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो खामानि मावनो ओंखारदोंब्ला नंगुबै गोसोजों नंथारगौयै खामानिखौ प्रेक्टिकेलाव मावनो थाखाय जों खावलायगोन। जोंथ' नुनो मोनदों दिनैसिम जे रन्जन दैमारि सारनि जोबथेसालियाव दोनजानाया दिनै पलिटिकेल इनप्रिजनमेन्ट, दिनै पलिटिक्सनि थाखाय बिथाङा जोबथेसालियाव जोबथे जानानै दङ। मानोना रन्जन दैमारिया खुनु सिखाव खावनानै जोबथेसालियाव थायाखै, सोरखौबा मार्डार खालामनानै जोबथेसालियाव थायाखै, सोरखौबा सोरनिबा दाय मावनानै जोबथेसालियाव थायाखै। बिथांनि जि दावहा बे दावहाया बर' हारिनि पलिटिकेल एरेन्जमेन्टनि मोनसे दावहा, बर' जातिखौ बुहुमनि बिखायाव देदगा गोदगायै फोथांना लाखिनायनि मोनसे दावहा। बे पलिटिकेल दावहायाव दिनै बिथाङा फाव फान्दाय जानानै जोबथेसालियाव जोबथेना जानानै दङ। अब्ला बिथांखौ जोबथेसालिनिफ्राय दिहुनोब्ला पलिटिकेलिनो बेखौबो इजियावनो हायो। बेनिखायनो जोङो खावलायगोन दिनै जायफोरा राजनितिक लिडार जानानै दङ, जायफोरा राजखान्थिनि गाद्दियाव जिरायनानै दङ, बिथांमोना गावबा गावनि राजनितिक लाबालाबखौ सिन्था खालामालासिनो रन्जन दैमारिनि उदां जानायखौबो जों सिन्था खालामगोन, बेखौ जों गुरैयै आरज। 14 बोसोर बैसो आबुं जानायनि मोनसे रंजानाय फालिथाय जे रन्जन दैमारिखौ लानानै बेयावहाय आङो लेंहरजानाय बायदि आंनि जिथु रन्जन दैमारिखौ लानानै सुजुनाय मेथाइ बेयावनो आङो रिलिज खालामदों। मिउजिक भिडिअ जागोन, खिन्थु आङो जास्ट मेथाइखौल' दिनै अनलाइन माने लाइभनि गेजेरजों बेखेवना होनाय जाबाय। गाबोन समफोरनि उनावनो मिउजिक भिडिअबो नोंथांमोना नुनो मोनगोन। बेनो नोंथांनि फिननायाव आं बेखौनो बुंगोन एनडिएफबिनि थाखाय नंगौ आं जेबो खामानि मावनो हायाखै आरो उनावबो जे मा खामानि मावनो हागोन आं बेखौ बुंनो हाया। नोंथाङा जिथु आंखौ सोंदों आं बेखौ बुंदों जे सैथो खोथाखौ बुंनांगोन। रन्जन दैमारिखौनो होन, एनडिएफबिनि केडारफोरखौनो होन, बिथांमोनखौ लानानै आंहा जेबो मावनो हायाखै। बेखौ आङो दुखित आं गावनो साननानै लायो। नाथाय आं सोर, रन्जन दैमारि बिथांमोनखौ बा एनडिएफबिफोरखौ लानानै मावनो हानाय आंहा जेबो गैया आरो जेबो गोहो बोलोनि मानसि नङा। आं सासे साधारन सासे बेक्ति। दा आं नाथाय जुर बेखौ बुंगोन जे रन्जन दैमारिखौ लानानै होन, एनडिएफबि बिथांमोनखौ लानानैनो होन, जायहा मावनो थाखाय गिदिर बिबान मोनबाय, मानगोनां बिटिआरनि CM, सासे बिटिआरनि एकर्डनि सागानगिरि मानगोनां प्रमद बर' बिथाङानो जुदि एनडिएफबिनि मावनो गोनां देरसिन खामानिखौ जुदि मावनो हायाखैसैब्ला
आं सोर नङा होमबा दा नोंथांनि सोंनायावसो आं बुंदों आरो हमनानै ला जोंहा आसामनि केबिनेट मिनिस्टार सुप्रिम' लिडार राज्य सभानि एमपि रोंगोरा नार्जारि सार बिथांमोनानो एनडिपिखौ लानानै मावनांगौ आद्रा खामानिखौ जुदि मावनो हायाखैसैब्ला बिक्रम दैमारिया सोर नङा होमबा दा दिल्लीयाव थानाय राज्य सभानि एमपि रोंगोरा सार बिथांमोना दिल्लीयाव दङ बिथांमोना एनडिपिनि थाखाय मा मावदों आं दिनै बुंनो हाया गोबां आद्रा थानाय खामानिफोरखौ दिनै फोरमायो बे खामानिखौ जुदि मावनो हायाखैसैब्ला दिनै आं मा मावनो हागोन आं दा साधारन सासे बेक्तिसो दा आं बेखौनो खावलायगोन दाबो सम दंबावो एनडिपिनि थाखाय मावनो जायफ्रा दिनै बर' लिडार हमनानै ला बिएलटि सुक्तिनि गेजेरजों बिएलटिनि बड'लेण्डनि मुभमेन्टआव गोबां न'खरा मुंख्लं जाबाय बे मुंख्लं जानाय न'खरफोरनो बिएलटि सुक्तिनि बा बिटिएडि बा बिटिसिनि सुक्तिनि गेजेरजों हाग्रामा महिलारि बिथाङा गोबां मानसिखौ गोबां मुंख्लं जाय न'खरफोरनो जुदि साकरि होनो हादोंब्ला निस्सय प्रमद बर' बिथाङाबो हानांगोन आरो मावलांनांगोन जिथु सम दंबावो आसा खालामदों मानगोनां प्रमद बर' बिथाङाबो बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बा बिटिआरनि मुभमेन्टआव बड'लेण्डनि मुभमेन्टआव मुंख्लं जानाय न'खरफोरनो बिटिआर सुक्तिनि गेजेरजों एबसुनियाव जानाय मुंख्लंफोर एनडिपिनि गेजेरजों जानाय मुंख्लंफोर बड'लेण्ड मुभमेन्टआव बिथांमोननो मा होनना बुंगोन रिहाबिलिटेसनखौ होगोन बा साख्रिफोरखौ होगोन होनना आङो मिजिंथियो नंगौ रन्जन दैमारि सारा दासिमबो जोबथेसालियावनो दङ आं बेखौ बुङो नाथाय आं बेखौनो बुङो रन्जन दैमारियाथ' बिटिआर सुक्ति जानायनि सानसे आगोलनो गबायमोन नङा होमबा रन्जन दैमारिया बिटिआर सुक्ति जानायनि सानसे आगोलनो गबायमोन बेखौ केबिनेट मिनिस्टार बै समनि इउपिपिएलनि प्रेसिडेन्ट मानगोनां इउजि ब्रह्म सारानो बुंदों जे बिटिआर एकर्डनि गेजेरजोंनो मानगोनां रन्जन दैमारियाबो जोबथेसालिनिफ्राय उदां जाबाय नङा होमबा बिथाङा उदां जानायखायनो बिटिआर सुक्तिनि सानसे आगोलनो बिथांखौ रिलिज खालामनाय जादों नोंथांमोना नुदों बिथाङा रिलिज जानायखायनो मोनसे फिसा देरा बिथांनो लुना होनाय जाबाय गोबाव सम बिथाङा जोंनि गेजेराव बे अदला खासिबारियावनो थाबाय बयबो नुबाय नाथाय मानो थाखाय बिथाङा जोबथेसालियाव थाहैफिननांगौ बिनि रहस्यखौ नोंथांमोनासो मिथिसिगौ इसोरासो मिथिसिगौ दाख्लैबावै आङो रन्जन दैमारिनियाव थांदों बिथाङा मोजाङैनो दङ मानि थाखाय थानांदों बिटिआर सुक्ति जानायनि उनावबो गनायनि उनावबो मिथिबाय नङा होमबा मानगोनां इउजि ब्रह्म सारा लाख लाख मानसिफोरनि गेजेराव सुबुंफोरनि गेजेरावनो बुंदोंमोन जे रन्जन दैमारिखौ जों साबायखर होयो बे एकर्डनि गेजेरजोंनो रन्जन दैमारिया जोबथेसालिनिफ्राय उदां जाबाय नङा होमबा उदां जाखानाय रन्जन दैमारिया दायनिगिरियाथ' जेलावसो थायो जेसेबां भिआइपि जेसेबां गिदिर लिडारानो जा बियो सेन्ट्रेल जेलाव थायो नाथाय बिथाङा दिनै जेलाव गैया एनएपिबिएन केम्पआव बिथांखौ बन्दी खालामना दोनदों बिथाङाथ' दायनिगिरि नङा दायनिगिरिबाथ' जोबथेसालियाव थागौमोन दा बिथांनि काहानिखौ बुंनानै फोजोबनो हाया बिथाङा बिटिआर सुक्तिनि सानसे आगोलनो गबायमोन नाथाय सोर सहिखो बेखौ नङा होमबा सोर सहिखो जे बिटिआर सुक्ति जानायनि जिथु दा नै बर्तमानाव बिथाङा जोबथेसालियाव गैया माने मोनसे एनएपिबिएन मोनसे केम्पआव बिथांखौ बन्दी खालामना दोननाय जादों बिनि रहस्यखौ इसोरासो मिथिगौ मिथिबाय